Nó chỉ tinio jaga porong, phải bên ini sini. Gak seng tinio jaga sini district North Sibujala district Janjati Morcha, kaisa preparing committee, bas bus kangwa 30 तारिख को sini कार्यक्रम बैठक नाय, अबनो तो ini seng tini प्रस्तुति meeting, meeting में sini जरा office bearer sini vice president, उनके जेला नि GS, क्या नि GS, बरोबर जागा जो तो फाइजा जों बोसकांगा जों चिनि 30 तारिखआव ब जागा जों खालायगोन के जानो आबनो तिनि आसुबायनाय आरो तिनि राज्य कमिटिनि स्टेटनि जत कार्यक्रमनि बैठक बायका जत मोर्चानि बायका स्टेट लेभेलनि के ताबु चिनि डिस्ट्रिक्ट अमनो तिनो जों तिनि अ जागा आसुबायो बोसकांनि जों चिनि पार्टिनो बायके स्ट्रेंथ खालायमानो ते रुल्स एंड रेगुलेशन बाहाय बीजेपी नि अमनतैनो जों बोसकांगा चिनि जे कार्यक्रम गठराव गोबांमा साजांनाय ते बोसकांनि जों देशनि इलेक्शन नि बागै बाहायके कपचाक साबजांनाय अमनतैबो जों आजागा सालायजांनाय गेखा खालायो जों आजागा जतनो चिनि जरा डिस्ट्रिक्ट कमिटि नि जों फुल बडी आजागा फायनाय के प्लस चिनि आनिओ डिस्ट्रिक्ट जे तंगनाय मन्त्री चिनि बरमगोनां जिष्णु देबबर्मा डिपुटी सीएम बबो सपायनाय इंगेते चिनि एमएलए तंगो ते डिस्ट्रिक्ट नि जरा मादार संगठननि प्रेसिडेंट उंथुं बा जीएस उंथुं बरबो जों बरनो इनभाइट देनाय इनको चिनो कार्यक्रम बो जों गाहाम फोरोंके खालायमानान बगै जतन बगैनो जों सुबासुनां जे प्रोग्राम खालायजाना थां तमापो जाबो डिसिजन नाय को जों जेफ्रु डिसिजन ना जागो आफ्रु गांके हायनो खबर मानाय नरबो सगियानो मीडिया पासन खबर मानाय जों ताबो ब जागा खालायजानाय ब जागा हल गाहाम बा चिनि सुबिदा गोजान माजाराव माहाय खायजा नायनाय जों खालायनाय जतन हामबाय तिनि मंथा सिनि सिबाइजला नर्थ डिस्ट्रिक्ट बाय मुंजा तिरिमा जनजाति मोर्चा मंखा जों सानाक्लायो जों आंके सिबाइजला डिस्ट्रिक्ट नि नर्थ जनरल सेक्रेटारि मादानि अ जागा जों नुखा चिनि प्रोटेक्टर चिनि जे मादारनि जे काजिगुरिनि बैठक जों डिस्ट्रिक्ट खाइबे के थानाय 10 तारिख दाबो के चिनि 7टा मोर्चा दं चिनि बीजेपी सिङाव 7टा मोर्चा दङ 7टा मोर्चानि बिसिङाव चिनि राज्य कमिटियाव उङै बायबे के स्टेट इंगा दाबो के डिस्ट्रिक्ट खाइना थां दिने तिनि मंखा चिनि जनजाति मोर्चा बाय खाइजनाय इंगा अ जागा किसे साइथिने चिनि तिनिव चिनि अरा 7टा मोर्चानि बिसिङाव चिनि डिस्ट्रिक्ट चिनि सिबाइजला डिस्ट्रिक्ट नर्थ सामने के जुब मोर्चानि दङ 30टा जुब मोर्चा दङ बर काजिगुरिनि बैठक खाइनाय 29 तारिख आरो महिला मोर्चा खाइनाय 30 तारिख एच मोर्चा खाइनाय 30 तारिख ओबीसी मोर्चा खाइनाय 2 तारिख आगस्टनि आरो जनजाति खाइनाय 30 तारिख थाइजों चिनि जनजातिनि प्रेसिडेन्ट चिनि बरमगोनां कानराज देबबर्मा साइथाका जों तिनि नुगो जागा तामनि बागै काजिगुरिनि बैठक मा खाइके जों प्रोटेक्ट चिनि काजिगुरिनि बैठक जों जागा आलोचना थांनाय 3 मास सिगां ताम खाइजाखा ताम चिनि उनन खाइजाखा ताम सि पारि बागै सामु खाइजाखा आबनो दिनि जों पर्चलजों बैठक खालायजों आलोचना खाइजाखा आबनो बिसंगा तै 3 मास बोसोरनि सामु ताम खाइजानाय आबनो दै जों आलोचना खाइजामु तामनि के जों बिलाइखनो ताबनो काजिगुरिनि बैठक के बिलाइखनो नांगमनि बैठक सिनि तामनि के जों लुखा जे जागा बोसोरनि विधानसभा 2023 चिनि विधानसभा आ विधानसभा नाहारि जों खूब चिनि गुरुत्वपूर्ण जों खूब तामने आलोचना बिसिङो जों कोनो कुशल जों बिलाइखनो आरो बाख्लायो चिनि अजा जों साथैख्लाय ते कायजा तामनि के जों मिया बाहायनो चिनि सरबातिय साधारण सम्पादक अथवा महामन्त्री चिनि बेन सन्तोष मिया फाइका बरबो जों मिया आसुलायका आबुनि तामनि के जों बोसोरनि 2023 नो तिनि जों आलोचना इंगा आलोचनानि बिसिङो जों तिनिव जत्तदैसे चिनि ताबक नायमेनि चिनि जे सिबाइजला उत्तरनि जे अंशव चिनि जेलाव चिनि अ जागा 5टा मण्डल दं 5टा मण्डलनि बिसिङो जों 3टा मण्डलखा चिनि एसटी संरक्षण चिनि एसटी संरक्षण जेमन गोलाघाट एसटी संरक्षण निनि टाकादला एसटी संरक्षण चिनि चिरिडा मुनिसिडा एसटी संरक्षण ते दुइटा इंगे बिसालगर कमला सागर आरो का जेनेरेल थांनि बिकज जों तिनिव आ जागानो चिनि सिबाइजला डिस्ट्रिक्टआव जों आलोचना लागि चिनि जे 3टा विधानसभा 3टा चिनि मण्डल दङ आ मण्डल चिनि जनजाति एरिया न दिने जों बिसाङो जों आलोचना खालाय दङ बोसाङो जों बाहायके
2023 जों बाहायका सिनि सरकार फाइनान्स जों 3टा सीट जों बाहायका पास खायनाय जों बाहायका विपुल जय खायनाय आपनो जों बिसिबां जों राज्य कमिटि था जों डिस्ट्रिक्ट आलोचना सरि दं आपनि बागैनो जों दिनै ब्लेकना खातों दं तामनि हिमबा सिनि कार्यकर्तानि बैठक ते चिन्तेबो डिसिजन फाइनान्स रेजोल्यूशन फाइनाय जों ब्लेकना सिनि तामनि हिंगा जों वान सुलायजा सिनि ट्राइबल नि बागै जे खाय दं तामबा वानामाय सिंसा जों इतिहास जों दं ताबुगो इतिहास बाहायका जों जे जागो भारत वर्ष जे जागो नरेंद्र मोदी जे प्राइम मिनिस्टर बिनि नाहारमु मायके जे जों नुबै दङ जे जागो 75 বছর হয়ে থাকা भारत वर्ष স্বাধীন বাঙালি ইয়া বলা কেবল কোনো রাষ্ট্রপতি খাইবিয়া ইতিহাস আমি দতাবো যিনি এসটি যিনি জনজাতি বড়রা বুকুক জন্য দ্রৌপদী মুর্মু যিনি এসটি বড়রা যিনি প্রধানমন্ত্রী প্রাইম মিনিস্টার রাষ্ট্রপতি যতনিশ প্রেসিডেন্সি কটর যতনিশ মন্ত্রী তামনায় 12 বছর নাই নাই আবৈ বড়রা যিনি এসটি বড়রা রমান বাগে जों भारतीय जनता पार्टी बीजेपी रो जों लाइक बड़रा लाइक जों खाइनि मदन खाइ दङ जों आঞ্চলিক पार्टी खाइना गैया अ जागा थांग सैटिका जों दिनिव आঞ্চলিक पार्टी जे जरा जात हात दबा दबा हनाय रंनिसे जे जागा जों भारतीय जनता पार्टी जे नरेंद्र मोदी जे नाहारमु जोंनि एसटी बर' जोंनि जनजाति जों उन्थाय बारनो जे नाहारि दङ वारामाय सिंजाबो जों दिनिव नायनाय वारामाय सिंजा जे जागा जों देबे साथायगले जोंनि बर'नि बागै जे एडिशनल दाबो अधिक क्षमतानि जों जे जाया सारो जोंनि एडिशनल दाबो जों दिनिव आजाराव अधिक क्षमता बागै जों दिनिव मानि दं टीटीआईसी सिं दं दाबो 50 सीट ना बागै नरेंद्र मोदी वन सबै दं जों दिनिव विधानसभा जोंनि पवित्र विधानसभा त्रिपुरा विधानसभा बिल पास खायजे जे जागो एडिशनल 50 सीट खायनानि बागै वरमाय सिंजा जे जागो जोंनि इतिहास जोंनि जागानि बुमुं प्लेस नि बुमुं जे इतिहास जोंनि बर'नि बुमुं दं माने 40 बोसोर आगे जोंनि बर'नि बुमुं दं माने जे जागा सीपीएम रो कम्युनिस्ट गणमुक्ति परिषद जोंनि बुमुं रो हानि बुमुं जागानि बुमुं जे सबाय खिपका बुमुं सबाय खिपका आमनो देशे जों परिवर्तन खायदोबि फायदो जोंनि भारतीय जनता पार्टी बीजेपी रो नरेंद्र मोदी जोंनि मानिक साहा जे जागा नुबाय दं जों आमनि बाय जों सती बाय जों माइ हिनाय अनेक बर' कोक सालाय उल्टा पुल्टा कोक सालाय जों दिनै आबनो मावान सुनायनाय जों दिनैबो वारामाय सिंजा जे जागो जों दिनैबो नुखा जे जागो 25 बोसोर कोनो खायबे अ जागो जों दिनैबो बरमुरानो जों दाबो हादाय गतम माखा गंगा निने गन्ना सरानो जों दाबो गंगा दिशा खायबाय निने बरमुरा निने आधार मुरानो जों दाबो हासुरि बेराम खाय माखा गोबां बुं चेन्ज खाय दङ जों दिनैबो आबनो बागैनो जों दिनैबो आঞ্চলিक पार्टी खायनानै जों दिनै भारतीय जनता पार्टी जोंनि बीजेपी ओ जाति खायनाय जोंनि बर'नो जों दिसिना बागै जों सिन्ता माखाय आबनो दिनै जों दिनै आलोचना सुनि बोसोर जों कार्यकर्तानि जों जनजातिनि बागै जोंनि खुंथाय बारानि बागै दामो खायनाय जों डेभलप खायनाय जों आबनो मावान सुलायनाय वारामाय सिंजा जों शिक्षा दिगदे जों दिनै आबुलाय दं शिक्षानो कोनानो जे जागा बामफ्राम 25 बोसोर जे बामफ्राम चाइथा सात्र खनजानाय रो गणमुक्ति परिषद बर एकलव्य स्कुल रो 4 स्कुल से खायनाय दिनै जों नरेंद्र मोदी नि नेतृत्व दाबक जों लुखा पतामा 8टा स्कुल खायजाखा 8टा स्कुल आमनि बिसंग सिनि सिबाय जिल्ला डिस्ट्रिक्ट नर्थ चिनाव जे सिबाय जिल्ला उत्तर अंश जिल्ला जों दिनै जोंनि गाबो देव दाबक बिल्डिं कन्स्ट्रक्शन खायजाखै दं जोंनि बर'नि बागै जोंनि वा जागा 480 जन जोंनि बर' जोंनि खुंथाय बारा जोंनि बर' जोंनि स्रायर आज दाबो पयलाबो जों सुलु मानसि जोंनि सिबाय जिल्ला डिस्ट्रिक्ट वा जागा नवोदय स्कुल जोंनि बर'नि बागै नवोदय स्कुल दाबो खायदों टाका जलाबो आबो बसिनि सिबाय जिल्ला डिस्ट्रिक्ट खायजाखौ जों जोंनि दफानि बागै जोंनि हानि बागै जों खुंथाय बारानि बागै जों आबुय दं आबनो जों दिनै भारतीय जनता पार्टी व सथिक बायबे जों दिनै हिमिने बोसोर 2023 जों तो सरकार दुबैनाय जोंनि नरेंद्र मोदी जों उपहारि बागायके जोंनि जे खुंथाय बारा जोंनि गोबाल जोंनाय जोंनि मुक्ति मानाय जों बाजार थांसै आबुनि बागै खाता थैदि जों दिनै भारतीय जनता पार्टी बीजेपी जों बोसांगो सथिक बायबे जों बुजुगलायनाय जों हामजागलायनाय जों दिनै बोसां थानाय तेकायसा लास्ट पक साइथा थिनाय जों मियाव जों जे जागाव जों आसुलै बेल जोंनि राष्ट्रनि जे जेनेरेल सेक्रेटारि जोंनि बेल सन्तुजिबाय जों पक सालायनायाव जागासिनो हर घर तिरंगा जोंनि बोसांनि 75 बोसोर 15 आगस्ट दिनै जों दिनै प्रोटेक्टेड नगरुम जोंनि बर' जनजाति एरियाव जों फ्लेग जातीय फ्लेग जों दिनै जों मा गायनाय जोंनि उथान जोंनि परिवार जोंनि फेमिलि जों मा गायनाय जोंनि फ्लेग जातीय फ्लेग जों गायनाय बेसेबां आ जागाव जों तारिख खायजाखा 13 থেকে
13 তারিখ 14 তারিখ 15 তারিখ পর্যন্ত চিনি যে নক থাইयो जों मा जागा फ्लैग न जों गायथावनि बागै जों थाइजाखा आबनि चिंनि सिङाव जों देबो खाजा प्रभात भेलि जों नब्रम ब्रम थाङैनोबो जों दिनैबो चिनि जनजाति बरन न खुंथाय बाराव न चिनि बरन न जों दिनैबो आ जागा चिनि जातीय जे जागा 75 बছর जों दिनै स्वाधीन माबोरै जों दिनैबो आ जागा चिनि प्रत्येक नब्रम ब्रम न जों फ्लैग गायनानै बागैबो चिनि दिनै जतन जों थानि नब्रम ब्रम थाङै सानाय दै चिनि बरन न बाहायनो 75 বছর চিনি বড় যে জায়গা তাবো जों मुक्ति मानमानि आ जागा जों जतन नबा चिनि जातीय फ्लैग गायनानै बागै आं नोंथांनि गयजोबो नरक जतन गायनि आसु साइनो पक पाइरेखा भारत माता की जय जतन हामबाय खुलुमगा ए अरतेबो दङ चिनि बंगा चिनि सिबाइजों डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेंट जनजातिनि बरंगना कानराज देब्रमा बंगा चिनि वाइस प्रेसिडेंट दीपक देब्रमा चिनि बंगा बाहायनि चिनि वाइस प्रेसिडेंट चिनि मन्टु देब्रमा चिनि जीएस साब गोविंद देब्रमा निदाय रुबिनी बरंग दङ देब चिनि दङ आबुनि बागै बरंग बिलाइकेन हामबाय नरन जतन हामबाय दिनि फाइबागै जतन हामबायनि